영선이야 당내는 바탔더만 마트. गथ'आ आंजों थानो मोनदावबाथायना आंना फोरिया आयंआ बिराद मोजां मोनस्रायो. दैदेन आयंआबो मोजां मोनो जोंहानाव फैनो. हर थानो थिनो आङो बेयाबो आरो थांफिनलायनो साननैसो लाखिनो सानदोंमोन आङो. गथ'फोरजोंबाथाय बिदिनोसै माथो बुंबावनो. आयौ सानजौलायनोसै नै साहाया माथो दाबो गैला बिहामजो फुदुंनाया. बादुलिया साहाखौनो फुदुंनो बानायथां माथां फुदुंदों खोमाहाय बिहामजो आंना. ओरैनो देलायबायसो थाबाय बियो. खामानिफोरखौ होनो आङो स्रां स्रिं थाब मावग्रो माबा दैलो दैलोथारहाय. आयै साहाया जाबायनोलै बाहेराव लोंनो लेंहरबाय. हाबाब आबा आं बाहेराव लोङैथ'लाहाय बेहायनो लाबोनो खोन्थादो बिहामजोखौ. ए जमा लोंसैब्रा आयै फैदो माथो हारसिं हारसिं लोंनांगौ जाखो. नङा दायोसो खर सानाय मोनदां आरो ओंखारनो बाबाय आं दसे उन्दुनानैसो थानोसै. साहाजोंलाय माथो जानो बानायदो मेगिखौनो एवनो खोन्थादोंमोन आङो. जानोलै आयै बानायखोना बानायदाथाय बिस्कुटबो दं होन्दोंमोन माथो. हाबाब आं मेगिसो जागौमोन आबा. खर' सायाबालाय आंनो एवगौमोन. बिहामजोखौ एवनो खोन्थाहैलाय मेगिसो जागोनहां. एवाखैबा एवनो बुं. आं मेगि पेकेटसे जानानै ओंखामखौबो जानो हायो ना हाया मिथिला. ओहो नोंबो जेना आयै. दे आं एवनो खोन्थाहैनो एवखायाखै खोमादांलै. नोंनि बिसियाबो ना आबा एसे बादुलि जाहांबायहाय. माबा देलायनानैबो दिन खाथायो आरो खामानि मावनाय दांनायफ्राबो एकदमबारे स्रां स्रिं नङा. हा बिदिजों बोरै सोलिनो दे आबा? मावोथ' आयै बेसेरा मावनो ट्राइ खालामबाय थायोना जेबो नङालै. आरो सनायाथ' आगोलनिफ्राय बांसिन बिराद सोलायबावदोंसो दा नोंहामजोआ माथो गाज्रि देनाय. हा नोंलाय बिहामजोखौलाय बहायथो गाज्रि नुनोहाय आबा. ओरैनो बाहां माहांसो खालामो खामानिफोरखौ थिनबा आरो एकदम स्रां स्रिं नंखाया गथ'आनो. बेबायदि नङालै आयै दा गुसु जाबाबो थावनाय नङा बेयावनो लाबोनो खोन्थानोसै आं होमबालाय. अ दे आबा लाबोनो खोन्था. आरो र' नोंहाथ' दिनै माबाहाय बेथनाथ' मोननांगौ दंमोन दिनैनो हाबोमोन. हा मा जाखो आबा माथो दिनै मोनबाय दा? नोंनि खामानि मावनायफोरनियाथ' दिनैनो हाबोमोन. दिनै 31 दा. हाबनायालाय हाबबायब्रा आयै ओमफ्राय सनानो दोननो खोन्थादां बहनजोबनांबायलै एसे नांगौबो नालाय. मा होनदों आबा बहनजोब्बाय? हाबग्रा फैसाखौ बरनजोब्बाय? मा जाखो बेलाय बेथन हाबनायखौ बरनजोबनो? खामानियाव नांगौब्रा आयै बेखायनोसै एबार खनसेनिखौ ना बरनजोब्बाय. उफाय गैयाना दा आरो फिसालानि स्कुलावबो हैनांगौ माखासे सनानि खामानियावबो एसे नांगौनो खरसानियाव बिनिफ्राय आरो आंहाबो एसे नांगौ मानबा खामानियाव बरनजोबखाबाय आङो. आरो बिमानो गामाखालि माथो बिमानो होफैजोबोमोन. हा बरनजोब्बाबो दिनैलाय मानो बिसिनि आखायाव होजोबखो नोंलाय फैसाखौ? नों गोरोन्थिसो बुजिबाय नामाब्रा आयै बेबायदि नङा माने नांगौखायसो आं दिरुनदोंना. फैसा दं होननानै दाना दिरुनजोबनानै हिन्जावनि आखायाव गथायजोब्बाय. दा बिमानि आखायाव थाइसेबो गैया. गामाखालिबा नोङो फैसा दिरुनबानो बिमानोसो होफैग्रोयोमोन. दिनै मा बिसिनि आखायाव होग्रोखो? मा बुंखोब्रा आयै आंथ' नोंनोबो होबायानो थाखायोना जेन'बा. होबायनो थाखायो माने नोंनि फैसाखौ आं जाया आबा. आं दोननानैसो होयो जाहाथे नोङो खामानिफोराव बाहायग्लाबला बाया. नोंनो नांगौबा आंनो दिरुनना हरखायो. बिमानि आखायाव गथायफैखायोमोन नोङो. मा जाखो नोंलाय दिनैलाय? नङा आयै आं बुंखाबायना एसे नांगौ नालाय बेखायनोसो. नांगौबा बिमानो खोन्थानो हायामोन नोङो? आं एडजास्ट खालामजोबगौमोन ना बोरै मा खालामनांगौ मा मानांगौ. नोंहा सब फैसाखौ माबानानै बिसिनि आखायाव होजोबबालाय मा जानो बेलाय आरो बहा गारो मा मिथिबावनो हायाबा? बिसि फैनाय लोगो लोगो दा बिमाया बिमा नंला नोंनि थाखाय फैसा सिन्थायनो बिसिनोसो होजोबग्रा जादों. सोर खांदों फेदेरदों नोंखौलाय? बिमायासो. दा बिसि मोननानै बिमाखौ बावनो सानो नामा नोङो आबा? हाब आयै मा खोथा जाखो बेलाय माने आंहाबोथ' दा संसार जाबाय नालाय दा एसे एनैयाथ' होखानांगोन ना बिसिनोबो. बेथ' एसेबां गिदिर इस्यु नङा. मानो नङा फालाय आबा नोंसोरो गथ' मानसिया फैसाफोरखौ दानो मा बाहायनो रोंनो देनाय गारलाबायजोबगोनसो जेराव मेरावनो. नांगौखिनियाथ' आंनो बरनना हरनो हाखायोना. एसे एनै हरखायोमोन आङो आबा नोंसोरनो नांगौ बायदियै. नोंहा आरो बेथन मोनग्रा बिसिनि आखायाव होग्रा जादों दे. जोबजोब्बा आरो बिमानावसो बिफिननोसै उल्थानो बिमानि फैसाखौ. ओरैनो नोमफाया फैसाखौ लांजोबखाबाय. सासेनाव लुथिहैजोबखाबाय आरो नोंहाबो बेवहाय गावनि फैसाखौ बरनजोबनानै बिसिनोसो गथायजोबदों. रोंदोंहाय आबा मोजां खामानि नोंसोरो. होद आयै बेबायदि जेबो आं गिदिर प्रब्लेम नङा बुंखाबायना बेफोरो. दे नेक्स्ट मान्थनिखौ आं नोंनो होगोन ना माथो जाखो? र' एबार खनसेनिया बाहायनांगौ जाबायना उफाय गैला माथो खालामबावनो. आरो आंनालाय बेथनालाय बेसेथो देनाय एसे माबाल'सो 15,000सोल'सो बेलाय आरो बबाव एसेबां थोजोबनोब्रा. 15,000आवबाबो आङो नोंनो नांगौखिनिया हरखायोमोन. नोंहालाय आरो 15,000 बरनजोबनानै सेस खालामजोबसै फैसाखौ बरबादनो. आंनो जायखिजाया 5,000 नांगौ आबा. बाखि नों 10,000खौ मा खालाम बोरै रानबानो जाबाय. नाथाय आंनो 5,000खौ नों दोनफैनो होखाथारनांगोन. बिदि जानाय नङा आबा. बिमानोबोथ' नांगोन ना? आरे आयै नाथाय बास 5,000 आंनि आखायाव थाफैनांगौ.
आरो बेबो दा बेलासियावनो उफु आयै बे मासाव थोनाय नङामोन खोमालै एसे बाहायनांगौ जाबायना माने बेहाय आंहाबो एसे खामानि दङ दा आरो सनानोबो एसे नांगौनो आरो आबानबो स्कुलाव हैनांगौना फिसखौ बेखायनोसो मिलायासै बारा नेक्स्ट मान्थआव लादोना आयै 10,000खौनो लादो नांगौबा नाङा आंनो दा बेलासियावनो नांगौ 5,000 जेरैखि जायाबाबो नांफिनगौ बिसिनो लोगो थानानै जायाहाय बिमाखौ साना नामा गोदो उन्दैयावबा नोंखौ एकदम खांदो फेदेरनांदों आङो दा आरो मा मोनफिनखो आङोहाय नंमारगौ जाय हाबा जाबाथाय बिसिनिल' खोथा मानिजोबमारो हाब मा बुंनाय जाखो बेलाय आयै आंलाय नोंखौ मा खालामदों दिनै मा बुंखो आं नोंखौ ना सनिया माबा बुंखो नोंखौ रावबोथ' जेबो बुङाखै बे फैसाखौनो लानानै आंना एसेबांबोथ' गिदिर साख्रि नङाना आयै फैसाया आंबो एसे बाहायनो नांगौ नालाय दा बे खनसेयावल'सो आङो माने जोंहा एसे रायलायलायनानैसो लादोंमोन आरोना बेखायनोसो बरनदोंमोन आङो बे खोथाखौनो एसेबां गिदिराव इसु खालामबाय आरोना रोंला दे आरो आङो नोंसोरो गावबा गाव जिन्दगि गासिबो गावबा गाव जाजोब्बाय ने नोमफायाबो नोमफा खोथा लाखिया नोंबोथ' नोङो हिनजावनि उन उनसो खारफानो नागिरखो ना माखो बिदिजोंबा जानाय नङाहाय संसारा आबा दे साया सुगुमा जोबसिगोन आं दा माबा मोनसे खालामसिगोन दे आयै नोङो दे बांद्राय दा सानथ'सै बेफोरखौ नांगौथ' माने नांगौबा राजाया दा बेलासियाव आंनि आखायाव फैनांगौ जेरैखि जायाबाबो बाखि नोंसोरो मा खालाम 10,000खौ एसेबां फैसा गारनो होआथ' आङो संसार जादोंबाबो आइनो 5,000 होफिनबा 15,000आव मा बेसेबां थागोन 10,000 आं मा खालामजेननांगौ दे आंहाबो एसे नांगौमोन दा सनानोबो 5,000सो नांगौ बुंदोंमोन दा आरो आबानि स्कुलाव हैनांगौ 2,500 बोरै जानो बेयावनो थांखाबाय खावसे आरो आइनोबो होबावबा सेसखासैलै बेजोंलाय बहा मिलायबावगोन दे फैसाया नंमारगौ साख्रि गिदिर लायाबाना एकदम संसाराव सोलिनो दिगदार जायोलै फारसेथिं आरो गासैखौबो नायजोबनांगौबा सेसखासै जिन्दगिया आरो आइयाबो जे मा जाखो मानोबा एसे सोलायखोथाय गुमै गोदाननि जै हौवा गोदाननि दे दिनैनो दिनै बे हाबाया जाथारखानांगौखा औलै जोंहा गुमै गोदाना मासे सिरिब्रा गावनि हाबायावनो थोस गुमै बेबायदि जायो नामा औब्रा सालथे बोरै जाखो माथो सिरि गावनि हाबायावनो थै एथ' मोजां हिनजाव सुन्दरिमोन थांगासिनो हनै हौवा गोदानाबो एसे रंजानांगौ फुरथि जानांगौ जागोन दे आंना हौवा गोदाना एसे लाजिसुलानलाय लाजि मोनदो नोम्फा मोनदों होन नोम्फा आंनि हौवा गोदान इमान रागायाबो थिग नङा नङाना एसेबां गावनि हाबायावनो बेफोरबायदि रागा जायोबा बोरै जानो दे जावैसो हा माथो खालामबावनो नोंहाबो आरो जोंनिनो जावैसो जाखानांसिगोनबालाय उफायथ' गैलाना आरे नोंसोर बुजिया नामाब्रा आं हाबा जाखानायखौ नोंसोर बोरै बेबायदि जबरदस्ति हाबा माबानो नागिरखो दे बेफोरबायदि जायाब्रा ओइ आसोल खेबले खेब जोंहा गुमै गोदानखौ रेकर्ड खालामनानै दोनखाजोबनांगौलै शाला आंखौ माबायदि लाबोनानै दोनफैखोलै आंनि किस्मोदा बेफोरबायदि जानो गोसो गैथारामोनला आं दे जि जायो मोजांनि थाखायनो जाखायो दे नों जेबो सिन्था खालामनांला मिथिबायना मेहेर फैसायाथ' दा नोंस्रा न'खरनिफ्रायबो जेबो फैयासै आरो आं मिथिगौ नों हाबा जाखानायबो नंस्राखाया नङाबालाय नोंनि बिसिया फैगौमोन ना दे थेलेब लेब ओरैनो न'नि गोजाबाबो एसे एनै सासे सानै माबा गामिनि लिंहरनानै जेबो नंला जावैसो जोंहानि जावैसो जाबाबो जेबो नंथाराहाय देनां पार्टिखौ गिदिर होनोसैहाय नोंसानावबो थांबा जोंहा नानिया ना मा होनो लांगोनलै बेखौ शाला दरखार गैया आं बेखौ आंनि हिनजाव खालामनो आरोथ' आंहा हिनजाव दंखायो जायखौ आं बिराद गोसोथोयो बेखौलाय मा दरखार लानोब्रा आङो ओइ सालथे एथ' मोजां सिख्लाखौनो मोनदो जेबो साननांलाब्रा बेफोरखौ माथो टेनसन लाबाय दंब्रा गावनि हाबायाव खुसि जानांगौनो नङाबा अराय लाइफ टाइम बिदिनो दुखियारि थांगोन नोंना दुखियात माबायदि आंनि हौवा गोदान दिनै माबोरै मोनदों नोङो गोसोखौ दाना नोङो जि माबायदियाव फैनानै माबा फ्रांखो नंबायना नोंनि लाइफखौनो बेखौ जेबो साननांला इसोरनि गेलेनाय इसोरनि माया गेलेनाय गोजा बेफोरो नोंलाय आरो बेफोरखौ सानना मा मोननो दिनै इसोरनि गेलेनाय ना नोंनि सालाखि गेलेनाय बेफोरो नोंसोर साला फुरा गासिबो न'खर सुदायनो फुरा सैथान गोजाना सालाफोर आंखौ हारसिंखाय नोंसोर एकदमबारे नारसिनजोबथारदो नाथाय नोंसोर सासे गवाब्रा बदला लाजोबगोन आं नोंसोरजों नै हाय जावैसो जाबायसै हा माथो बेफोरखौ सिरि थादो आरो जेबो साननांला दे हा माथो खालामबावनो नङा होमबा दा जाथायाबो जाया नङा जाबाय बेफोर घटनायाबो जाया नङा जाबाय बेफोरनिफ्राय मुक्ति मोननो थाखाय दा माबा मोनसेथ' राहा लानांखागोन ना नङाना नोंखौबोथ' जों हगार हरनो हालाबा दा हाबाखौनो होस्रानोसै आरोहाय जै गुमै गोदाननि जै आंनि हौवा गोदाननिहाय ओंखारलै मेहेर बेफोरनिफ्राय जानाय नङा माबा मोनसे रास्ता दिरुनाबा जाबावगोन बे नाथाय दा एकदमबारे मा दिरुनबावनोब्रा आंलाय आंनि फनखौथ' लाना दोङो ना
ओंखारनोबो साला थांफाबाय थायो दा दाख्लै हासुनायाव आं खारखोमानो हाबाय आरो दा नै हासुनाय मानि थांफाग्रा जादों इसोरो नङा माबा मोनसे खालामाबा जाबावगोन बे लाइफ टाइम फस्थायसिगोन माथो आङो बिसिनि गेजेराव आं फाग्ला फाग्लिफोरनि गेजेराव थानो हानाय नंलालै फुरा न'खर खान्दानानो फाग्ला फाग्लि गोजा खोमा बिसिना थिग नङा मेहेर थिग नङा माबा मोनसे खालामथारदो नोङो बिमा बिफायाथ' फैखायासैना दे जागोन दे नोंसोरखौ गोसोआव थाबायलै बिमा बिफा आरो नोंसोरनि गोनांथि गैला नंमारगौ नांगौ टाइमाव रावबो रावनिबो हेफाजाब होखाया स' बेखौ आं इगनर खालामबाय दे दा आंखौ मदद खालामबाबो सोर खालामगोन देनाय रावबो बेबायदिनो बुंखागोन ना मदद खालामनो हाया सरि सोलाबा माबा माबि बाहाना बाट इट्स अके आं हारसिंनो बिनिफ्राय ओंखारसिगोन र' बे आंजों जानाय चक्करफोरानोथ' मा जाबाय दङ आङो मैया आंनि हामसोखौ नुथारदों आरो आंलाय मानो थगायनो दिनै थगायनायाथ' जेनेबा आं थगायखायाखै नाथाय आंलाय मानो बेफोरबायदि सिमां मोगथां नुनो दे आं आसलिखौनो नुदोंमोन आरो आंजों दासान्दि माबा माबि उल्था फाल्था जागासिनो आं बेफोरबायदि बांद्राय साननो हायालै आरो आं बिदि सानखायाबोमोन जानला मोनला आल्थु फाल्थु आरो सिमांखौथ' आं एथ' गाज्रि बिदि नुवामोन बे मोगथांखासोमोन आंनि हामसोखोला बे जानोबो हाथावालै मानि जादु थांमा थांनिलाय भगबानासो बेफोरखौ खालामनो हागोन दा माने जुरबा दङबा मोनसे आलदा खोथा बेथ' आंनि जुरबाबो नङा इमान गाबबाय दंमोन बे मैया आयु हाबाब ओमफ्राय महरा एकदम सेम टु सेम आंनि बायसा आङो डक्टरनावसो देखायनांसिगोनदां आरो एथ'बां टेनसन जायाखैना जे आङो बेबायदि फाग्लि बायसा माबा माबि सानलाबायनो जालाबायनो जामारदोंथ' मा जादों आंलाय एसेबां गिदिर खैफोद फैयाखैना आंनि लाइफआव जों एथ'बां सानलाबायना बिदि नुलाबायनो आंखौ खमजर नंदोंलै नाथाय थुनथुलाया खमजर नङालै आङो बेफोर जाथाय आंजों जे जालाबायदों माबा मोनसे राहा दिहुननांसिगोन र' एबार साननैसो नायबावनि आरो आइयाबो फोथायबावलायाखैसो फोथायखानाय नंस्राया आरो रावबो फोथायनाय नङाना बेफोरबायदि बुंबाथ' साबुत थायोब्लासो फोथायगौमोन आंबो केमेरा खेबना लास'नो रोङासैना आरो हठात जानाय घटनाखौ बोरै हाब्रम दे फना सिङावसो दंमोन आरो आङो माने सानस'नो हायासै मारै मा जाखो होननानै लोगोफोर दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय भिडिअ एसे सुंद' जाबाय अब्लाबो लानानै फैबाय दे सनामोन जाबाबो जायाबाबो लाबोसाबबाय बेनिफ्राय लोगोफोर आं मोनसे खोथा नोंसोरजों शेयार खालामनि दै दङ आरोना बेफोरबायदि मानसिबो आयु जायबा मालायखौ जि रायखोमानो हायोहाय आंनिनो सिनायनायनि माबा मानसि आरोना बियो खाथियाव फैनानै बुंफैया लोगोफोर ओमफ्रायो सोरनिबा ओरै फारसे बुंग्रा दङ आरो बेबो आं भिडिअ बुंनायनि जाहोनाबो जाबाय बे आंनि भिडिअखौ नायखागोन बेखायनोथ' आङो भिडिअआवनो बुंना होबावनोसै माने फेस टु फेसथ' बुंनो हाया जाहैबाय नालाय लोगोफोर बेखायनो जायनि सिगाङावनो बुङा मानो आंनि खोमायावबो फैफिनखाथारो आरोना बेफोर खोथाया आयु खायफा एसे मा जौगानाय नुयोना ओरैबायदि मेगन साग्राबो दङ खायसे मा बुंनो दे लोगोफोर खायफा बेफोरबायदिनो दङ आंनिनो सिनायनायाव जायबा बुंसै आरोना आंखो जे बा मालायसो भिडिअ बानाय जि फैसा खामायोलै बियो उमुगा थुमुगा जालायलांथारो आरोना बेनाव बिराद फैसा दं खोमा दे बेफोरबायदि जायो आरोना आरे भिडिअ होबानो जे बिराद थाखा फैसा फैबाय मालदार जाबाय बे नङा दै जायबा बुंदोंना बेखौसो होनदों आङो आरो खोनासंनानै ला जेनेबा नायखागोन नालाय भिडिअखौथ' खेबसे नङा खेबसेबाबो स' बेनो आरो गाव बानायनानै नायबा बुजिगोन जे भिडिअ बानायनायावबो बेसेबां मेहनत नांगौ लोगोफोर आरो मोननायाथ' मा मोनो दिनै खस्थ'आसो बांसिनखा बेनिफ्राय गिबिसिन खोथायानो जाबाय गाव गावनि सायावबो सोनारो गाव जुदि खस्थ' खालामनो हायोबासो हायो हायाबाथ' गैला लोगोफोर नंगौना नङा बेखायनो सोरबा एसे जौगाबानो जे मेगन साथारनांगौ बा बेहा उमुगा थुमुग होननानै रायखुमानांगौ बे नङा दे बेफोरो गाज्रि हुदा बे आरो ससियेल मिडियायाव ना लोगोफोर इनकाम जानायाबो बिराद इजि नङा माने जायनिया जानायासो जानाय दै लोगोफोर आरो जायाबाथ' मा बुंबावनो बेसेबां खस्थ' बानायग्रायासो बुजिगोन एसे एनैखौथ' बयबो माने जेरावबो नाजाखानांगौना लोगोफोर माने सोलोंबासो रोंखागोन स' गावबो खुद खालाम जुदि हायोबोला नाथाय गुबुनखौ बायदि बुंनाया गाज्रि हुदा मोजां नङा दे बेफोरो बेखायनो सोरखौबा डाइरेक्टलि उमुगा बिराद उमुग होननानै रायखोमानाङा आरो बेनोसै गावनिनो सिनायनायाव आङो गुबुनफोरखौ खोनाखायोमोन बेफोरबायदि जायोलै होननाय नाथाय आंबो मोनबाय बेफोरबायदि गोबांनो स' बिदि आरोना खायफा जि रायखोमासैहाय आयु हाबाब जेबो गुदि मोनथिया मा मोनथियानो एखेबारे ए टु जेड मोनथिया लागावखायोल' आरोना गावसिनिखौल' जाजोबदों आरो भिडिअखौलाय
एनै गावनिनो मददाव फैगोन होननानैसो बयबो नाजाखायोना जाय जायबा इउटुबाव ओंखारदो नङा होमबा लोगोफोर ओरैनो थास्लायस्लाय टाइम पास हगारस्लायस्लाय माबा जुदि नों माबा मोनसे खामानि मावदोंबा बेखौ गोसो होनानै मावनायाव जेबो गोरोन्थि नङा आंथ' बिदिसो सानो आरोना स' गुबुनखौबो माबा जौगानो हो गावबो नाजा बेफोरबायदिसो आरो आंनियाथ' नेक्स्ट टाइम ना आरो बेफोरबायदि रायखुमानो गोसोब्ला डाइरेक्ट आंनियाव फेस टु फेस नुजाफैनानै आंजों रायज्लायफैबानो जाबाय आरोना अब्लाना आं खोन्थाजोबगोन गासिबो मा बेसेबां आंनाव थाखा फैसा दङ ना उमुगा बेसेबां बेफोरबायदि आंखौ जे सावरायो आरोना माथो बुंबावनो लोगोफोर लाइफआव ओरैबायदि मानसिबो लोगो मोनो खायफा मोजां खायफा गाज्रि बिराद दं आरोना सबबो एखे जाया नंगौ मोजां टाइमावथ' बयखौबो मोनगोन लोगोफोर मिन्थिबायना नाथाय गाज्रि समाव सोरखौबा मोनगोन नामा नों दानो नांगौ जायोबा रावखौबो मोननाय नङा आंनो मोनजोबथारबायहाय लोगोफोर बेखायनो डाइरेक्ट बुंथारबाय आङो गुबुननिखौ आं मिन्थिया जायखिया आंनि लाइफआव आरोना